मानगोनां मेडिया नोंथां आरो रायजो राजाखौ आं खुलुमनाय जासिहरग्रोनाय जाबाय। आं स्निथि बोसोरसालिया जथुम जमदुवार आन्चलिक कमिटि एबसुनि बोसोरसालिया जथुमनि आं आरसिनि नेहाथारि। आं बेखौनो फोरमायनो लुबैदों, स्निथि बोसोरसालिया जथुम जमदुवार आन्चलिक कमिटि एबसुनि बोसोरसालिया जथुमा फैगौ 28 आरो 29 सानसेल'सो गेजेराव बे जाफुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामगासिनो दं। दा पेन्डेल बानायबाय आरो ओरैहाय साथिंजाय जाग्रा जामुंसालि बानायबाय। गुबुन गुबुन नामनि जोंनि थैनानै थांनाय बड'लेण्ड सोमावसारनायाव थैनानै थांनाय जोहोलाव जोहोलावजोफोरनि आरो सोद्रोमाफोरनि नामखौ होनाय जादों। जेनेबा सायनासालिनि मुंखौ जसेफ बसुमतारी, मुंख्लं जसेफ बसुमतारी जोहोलावा बिथांनि मुङै होनाय जादों आरो जामुंसालिखौ गुबुननि नामै। आरो थिग बिदिनो जोङो गेट साजायगासिनो दं। गेटखौ जोङो बै फ्रन्ट साइड राभापारा खाथि दङ, बेवहायबो जों मोनसे बानायनो नागिरदों। लाहार फाहारा दा सोलिगासिनो दं। जानाया जाहैबाय जोंहा मजाथि गामिनि गेवलां फोथाराव 626 नं मजाथि गामि एलपि स्कुलनि गेवलां फोथारावहाय बे हाबाफारिया जानो नागिरदों। स्निथि बोसोरसालिया जथुम जमदुवार आन्चलिक कमिटि एबसुनि बे बोसोरसालि जथुमखौ जों खुंनो दा थाग थियारि खालामनाय जाबाय आरो बे प्रग्रामाव हाबाफारिया जोंना जागोन। जोंना ओरैनो बोसोरसालिया जथुमनि आन्चलिक कमिटिनि निउ बडि फर्मेशन माने बेवहाय डेलिगेट सेसन जागोन। बे डेलिगेट सेसनाव बिथांमोनहा सिंनि सानि गोबां खोथाफोरखौ सावरायगोन आरो अखानायै निउ बडि फर्मेशनखौ दाफुंनानै लानाय जागोन। 29 अक्ट'खालि जोंहा नैबेहाय हाबाफारि बादियै दङ। बे हाबाफारिखौ आङो फारि फारि दिन्थिनो थाखाय फरायनानै दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। बे 7:30 फुंबिलिनि गोथार आरज, 8 आफादनि फिरफिला बिरहोनाय बिरहोगोन मुस्रि बिरन्जय बसुमतारी आफादगिरि जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद। आरो फुंबिलिनि 8:30 मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय जागोन। बावजेनगिरि मुस्रि लक्ष्मण बसुमतारी लोगो आफादगिरि जमदुवार दख'रा एबसुनि। फुंबिलिनि 8:40 बड'फानि सायाव बिबार बावनाय हाबाफारि जागोन। बावजेनगिरि हिसाबै मुस्रि गलाब खुंगुर बसुमतारी लोगो आफादगिरि जमदुवार दख'रा एबसुनि। फुंबिलि 9:50 थुनलाइयारि आयदा बादायलायनाय बेखेवगिरि मुस्रि सुमित बसुमतारी गोरायुं जमदुवार सिनियर सेकेन्डारि फरायसालि। सानजौफु 12 गेवलां मेल जागोन। मासिगिरि मुस्रि बिनन्जय बसुमतारी आफादगिरि जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद। बराय बिबुंथि मुस्रि लालजि नार्जारी मासिगिरि बानजाय आफाद। मेल बेखेवगिरि मुस्रि खाम्फा बसुमतारी गाहाय नेहाथारि क'क्राझार जिल्ला एबसु। गाहाय आलासियाव दङ मुस्रि दिनेश ब्रह्म लोगो गाहाय नेहाथारि दुलाराय बर' फरायसा आफाद। जर'खा आलासि मुस्रि जिरन बसुमतारी MLA गसाइगाव बियाब। मुस्रि उकिल मुसाहारि मावफुं सोद्रोमा बिटिआर। मुस्रि रेवरिया नार्जिहारि MLA MCLA बिटिआर। थरायना नीलिमा बसुमतारी लोगो आफादगिरि मिरु बर' थुनलाइ आफाद। मुस्रि उइलियाम नार्जारी, मुस्रि समक मुसाहारि, मुस्रि रन्जन बसुमतारी, बेफोरबादि गोबां आलासिफोर दङ। दा बे आलासिफोरखौ फैजोबनो थाखाय जों बयखौबो खावलायदों। आरो बेजों लोगोसे जोंनि खाथि खाला जेसेबां गामियारिफोर दं आरो जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफाङाव जेसेबां रायजो राजाफोर दं, साननो हनो गोरों गोराफोर दङ, बेफोरखौ बयखौबो जोंनि बे दख'रानि आफादजों दाजानाय आरसि कमिटिनि आफादगिरि नेहाथारि सोद्रोमाफोर जानानै आं बयखौबो गिर्जा फैनानै बे 28 आरो 29 अक्ट' जोंनि जमदुवार दख'रा बर' फरायसा आफादनि जथुमाव नुजाफैनानै जाफुंसार होनो बयखौबो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।